गुवाहाटी टाउनाव थानाय सिमाङा दिनै बिबौनि गामि जबलपुराव थांनो ओंखारदों। बियो जेब्ला उन्दैमोन अब्ला गावनि बिमा बिफाजों बिबौनि गामियाव थांबाय थायोमोन। नाथाय बैसो देरनायजों फरायनायाबो देरबाय, जोबोद बिजि जाबाय, बिबौखौ खौरां लानोबो समाय मोनै जाबाय आरो थांलाय फैलायबो गैयै जाबाय। दिनै सिमाङा साख्रि मावो आरो साख्रिनिफ्राय सुटि लानानै बिबौनि गामि जबलपुराव थांनो ओंखारदों। सानबैसेनि थाखाय सुटि सिमां? मास मोनसेनि लाखाबायलै, बेरायैयाबो गोबावानो जाबाय, एसे बेरायनानै फैनोसै। दे बिदिब्ला मोजांनो बेरायबा जाबाय। गुड लाक, सि इउ लेटार, बाय। सिमाङा गारियाव गाखोना थांनायसै। सिमांनि बिबौनि गामिया जोबोर खनायाव। गारिनिफ्राय ओंखारना बियो खमैबो 5 किल'मिटारसो थाबायनांगौ जायो। मानोना सिमांनि बिबौनि गामिसिम जेबो गारि मटरानो खारा आरो खारगोनबो माब्रै। हाग्रा गेजेरनि गंसेल' गामि जेराव 100सोल' मानसि थायो। सिमाङा थाबायलांबाय थादोंमोन। बे समावनो जबलपुर गामिनि मानसि सासेखौ मोसौ गारिजों गामि फारसे थांबाय थानाय नुबाय। बियो गाबज्रि हरबाय, आदै मैथा रथ'लाय, आंबो थांफानि। बबाव थांनो नों सेंग्रा? दा लामाफोरसो आन्दायबाय नामा? आं जबलपुरावनो थांनो आदै। आदै आंखौ सिनायाखै? आंसो सिमां, दुर्ज आबौनि फिसौआलाय। सिमां नोंसो? सेंग्रा देरथारबाय माथो। उन्दैयावनो नुनायमोन आं, दाथ' सेंग्रा देरथारबाय। सिनायलायाखै बेनिखायनो। हा खबरालाय माब्रै? दे गाखो। लामा रायलायलांनोसै। सिमाङा मोसौ गारियाव गाखोनानै लानायसै आरो जबलपुर फारसे थांबाय थानायसै। खबरा मोजाङानो आदै आंनिया। दे मोजाङानो जानांगौ। ओमफ्राय दालाय माथो खामानि मावो? साख्रि मोनबाय आं आदै। हामथारबाय फिसा हामथारबाय। साख्रि मोनबाय जेब्ला मोजाङानो जाबाय। बिथिंजाय आंनि आदुआ फिसाज्लायासो जेबो खालामना लानो रोङाखै। साख्रि नागिरनो थिनब्ला साख्रिखौनो मावो नामा? साख्रि माने माथि बिख्रिसो बुङो। मा जागोनथाय जेबो साननानै मोनलां। हाबा खालामना होदो आदै, मोजां सिख्ला नागिरना। हाबाखौथ' खालामना होगोन दे, नाथाय बेबादि बेखार सेंग्रानि फिसाजो सोर हरगोन? ओमफ्राय नोंलाय हाबा जाबायना जायाखै? जायाखै आदै, दानो जाथ'वा। औ नंगौ, एथ'ग्राब हाखु दावरा हाबा जानायाबो दिगदार। नोंबो बेयाव एथ'ग्राब गोबावनि उनाव फैदों। नोंबोबा नोंखौ नुनानै जोबोर खुसि जासिगोन बि। औ खुसिथ' जागोन। जेब्लानिफ्राय आइ आफाया बुहुम नागारना थांदों अब्लानिफ्राय दिनैसो फैदों। दाबा आंखौ सिनायगोन ना सिनायला बेबा? सिनायगोन, मानो सिनाया जानो? मैथाजों सिमांजों लामा गंसे रायलायबाय थालांबाय। बिसोर गामियाव मोनहैबाय। बियो गारिनिफ्राय ओंखारना बिबौनि न'सिम थाबायबाय। आबौ, ओइ आबौ, दंना गैया जाखो न'आवलाय? सोर फैदों? माथो सिमां फिसौसोलाय। फै। गेन्द्रा, ओजों फैलाय, ओजों फै। नैबे सिमां फिसौनि बेगखौ न' सिङाव दोनहैलाय। बिबौआ फिसौखौ नुनानै जोबोर खुसि जाबाय आरो मानो जाया जानो। नायल' जाल' सासेल' फिसौआ एथ'ग्राब बोसोर उनाव फैदों। बिबौ फिसौ जोबोर बाथ्रा रायज्लायबाय। फिसौ, नों जुलिथ' जायाखैना? जायाखै आबौ, एथ'ग्राब थाबनो जुलि जायो नामा? बेथ' जोबोर मोजां बाथ्रा। होमब्ला गाबोन फुङावनो नोंनि थाखाय हिनजाव नायनो थांनोसै। आबौ, आं दासो सफैदों आरो आंनि थाखाय हिनजावनो नागिरनो थांनोसै। आबौआबो आरो फैग्रोमोनाय हिनजावसो नागिरनो ओंखारबाय। नों मिथिया फिसौ, गोदो नों उन्दैयाव नोंनि थाखाय गब्लानि फिसाजो आयराखिखौ बिखाबायमोन। दा समाय फैबाय बे रादायखौ सुफुंनो। दे फिसौ, बेखौ उनाव रायलायनोसै। दा नों दसे आराम लाहैदो दे। बेनि उनाव सिमाङा रुम सिङाव थाङो। हर थबाय, नाथाय सिमाङा उन्दुलांनो हायाखै। बिमा बिफाजों लोगोसे गावनि उन्दैनि गोसोखांथिया मेगन सिगाङाव बेरखांदों। बिमा बिफा थानायमोनब्ला गाव दिनै हारसिं मावरिया जानाय नङामोन। बेबादिनो बायदिसिना साननाया गोसोआव बेरखांदों सिमांनि।
हरखाब बियो बबेथिंबा घन्टि गाबनाय बायदि खोनाबाय। बियो खिरखिथिंनिफ्राय नायहरो, नाथाय रावखौबो नुहुरा। बियो सानबाय, एथ'ग्राब हर जाबाय, सोर घन्टि दामलाबाय। बियो बायजोआव थांहां जानायावनो बिबौआ बुंफैबाय। सिमां मा जाखो दाबो उन्दुवाखै नामा? अ आबौ, बे बायजोआव घन्टि गाबनायखाय सोर मा खालामदों नायनोसो थांनो नागिरदोंमोन आं। नाङा फिसौ, नों दायो बायजोआव थांथारनाङा। मानो? बायजोआव सोरबाफोर माबा फुजा होदों नामा आबौ? बेनि बागै जों गाबोन फुङाव रायज्लायगोन। दायो थां उन्दुहैदो आरो बे बाथिखौ खोमोरना उन्दुदै। दामानि थाव मोननो गोब्राब जाथारदों। बिबौआ सिमांखौ जुर जबस्ति गावनि रुमाव थिनहरफिननायसै। सिमाङा हमनो हायाखिसै दि बिबौआ मानो गावखौ बेबायदि थिनहरखो आरो मानो बायजोआव ओंखारनो होआखिसै। बियो बिबौनि खोथा बायदि गावनि रुमाव थांफिननायसै। उनखालि हरावबो सिमाङा बेबादिनो घन्टिनि सोदोब खोनाबाय। दसे उनाव बियो सोरबा मानसिनि गाबख्रावनायखौबो खोनाबाय। आंखौ बासाय होनगासिनो। बियो खिरखिथिंनिफ्राय बायजोआव नायहरो, अब्ला नुयो गावनि अफिसनि लोगो बिबेकआ खारै खारै गाबख्रावगासिनो। सिमाङा थाबनो थांना दरजाखौ खेवनानै बिबेकखौ गावनि फारसे लिंहरनायसै। अब्ला बिबेकआ सिमांनि बिबौनि न'आव थ्रोब हाबफैनायसै। आरे बिबेक, नों बेयाव माबोरै? आरो मा भुत नुनाय बायदि खारलाबायखो? भुतखौनोथ' नुदों आरो। हांखौ लाग्रो दे, बिनि उनाव बुं मा जादों। आं सासे जोबोर गिख्रंथाव मोदाय नुदों। ओमफ्राय नों बेयाव जे माबोरै? बेयाव आंनि आयंनि दं, बेयावनो फैदोंमोन आं। आच्छा, ओमफ्राय बे भुतआ माबोरै नोंनि उनाव? ना भुतआ सिख्ला नामा? बेनिखायनो नोंनि हेन्डसम मोखांखौ नुनानै नोंखौ गोसोथोना नोंनि उन खारदों? बस करो यार, मजाक का वक्त नहीं है। अच्छा ठीक है, अब बताओ क्या हुआ? आं घन्टि गाबनायनि सोदोब खोनादोंमोन। बेखौनो बबाव गाबदों होनना बायजोआव ओंखारना नायबाय। सोदोबा मोनसे दैखरनिफ्राय फैदों। खाथियाव थांना नायहैबाय, हाबाब, बे समावनो मोदायसो ओंखारबाय आरो आंखौ हमनो नागिरबाय। खारबाय आंबो आरो खारै खारै बेयाव मोनफैबाय। दिनै नों दरजा खुलियामोनब्ला गैलामोन, आं फैखाबायमोन। बेनिखायनोथ' नोंखौ बायजोआव थांनो नाङा बुंदोंमोन आं। अ आबौ, बियो आंनि लोगो बिबेक। मोदाया बिस्रानि न' सेरजोंनो थाङो। बेखौ नुनानै गासैबो जोबोर गियो। मोदायाबो थारैनो जोबोर गिख्रंथाव। आबौ, बेफोर मा? गामियाव मा जागासिनो? बे मोदाया गामियाव माबोरै फैनो मोनखो? मा बुंनो फिसौ, बोसोरनै जाबाय बेबादि जाबाय थानाया। जों गामिनि मानसिफ्रा सुख सान्तिनि जिउ खुंनो मोनाखै। खोमसि जाब्लानो गासैबो न'आव हाबनानै थाजोबनाङो। हर जाब्लाथाय घन्टि गाबो आरो जायनो बेयाव थाङो बेखौनो दैखर सिङाव बोलाङो आरो घन्टि गाबनायावबो रावबो फैयाब्ला गावनो ओंखारबोयो आरो जायनो बायजोआव ओंखारना थायो बेखौनो थिखांना लाङो। मा खालामबावनांगौ जाखोथाय इसोरासो मिथिसै। सिमाङा बिबौनि बिदि बुंनायाव जिंगा सिबाय। बोसोरनै लानानै बेबादि जागासिनो। बेसेबांबा गामिनि मानसिफोरखौ लांखो मोदाया? सिमाङा बिबेकखौ बेयावनो थानो होनायसै। मा थिक, दा आरो लामाफ्राव मोदायखौ लोगो मोनबावोदां। बिबेकआबो बेयावनो थाब्लानो मोजां जागोन साननायसै। नेटवर्क मोनबाय नामा? औ, एसे मोनदों र'। कल थांना थाङाथाय बिराद प्रब्लेमलै नेटवर्कनि। हेल' शंकर, नों दाख्लै बुंदोंमोन ना सासे तान्त्रिकनि खोथा, बिनि थङा बबेयावलै? मानोब्रा, दाख्लै माथो नाङा बुंदोंमोनलाय? नों जिमिखौ प्रपज खालामनो पावार लासिगोन नामा? होद, मा जानला मोनला ब्रा। दे खिन्थालाय। र' SMS खालामना हरगासिनो। नों जिमिखौ प्रपज खालामनो सानदों? सानाखैलै, खालामबायानो। मा खालामखांबाय? आं मानो मिथिया? आंसो लाइन लाबाय थादोंमोन, बेसो मालाबानो। फैनोना नोंखौ गालांनोसै आं? र' थांगासिनो। बिसोर सोमखोरा खिन्थानाय तान्त्रिकनि खाथियाव थांनायसै। सहैना बिसोर तान्त्रिकनो गासै बाथ्राखौ रोखा रोखा खिन्थाजोबनायसै। तान्त्रिकआ नायखांनानै मोननायसै। बे मोदायखौ बुथारनो मोनसेल' राहा दं, बे जाबाय साननि सोरां। बेखौ साननि सोराङाव लाबोनांगोन, अब्लासो बियो थैलांगोन। बे मोदाया दैखर सिङाव थायो, बेखौ माबोरै साननि सोराङाव लाबोगोन? आरो बेथ' हरावल'सो ओंखारो। नों बेखौ लानानै हराव जेब्ला बियो ओंखारलांगोन अब्ला दैखरनि सोरगिदिं खानानै दोनजोब। अब्ला बियो दैखर सिङाव हाबलांफिननो हानाय नङा। सोरां जाब्ला जा खालामनांगौ सानानो खालामजोबगोन।
बिसोर तान्त्रिकनिफ्राय बिदाय लाना थांनायसै आरो बे खामानिखौ दिनै हरावनो मावफुंनो थाखाय थाग थियारि खालामनायसै। हर खोमसि जाबोबाय। सिमां आरो बिबेकआ दैखर खाथिनि गंसे न'आव थाखोमानानै दंबाय थायोमोन। बे न'आव रावबो थाया। मोदायनि गिनायाव दैखर खाथियाव रावबो थाया। बिसोर जोबोर गोबाव नेबाय, नाथाय गैया, दासिमबो बिसोर मोदाय फैनायखौ नुवाखिसै। दसे उनाव बिसोर घन्टि गाबनाय खोनाबाय। अब्ला बिसोर आरो सांग्रां जानायसै। घन्टि गाबनायाव रावबो फैयैलाय मोदाया ओंखारबोनायसै। मोदाया दैखरनिफ्राय ओंखारना थांबाय। अब्ला सिमां आरो बिबेकआबो न' सिंनिफ्राय ओंखारना हाखु दावरा तान्त्रिकआ हरनाय दिरुंखौ दैखरनि सोरगिदिं खानो लानायसै। दे बिबेक, थाब थाब खानानै बेनिफ्राय थांनांसिगोन, नङाब्ला जानाय नङा। दा मोदाया मोनफैब्ला बिराद जारला जागोन। बिसोर सानै दैखरनि सोरगिदिं खानानै दोनजोबनायसै। खाखांनानै आरोबाव बिसोर बै न'आवनो हाबनानै थाहैनायसै। दानिया खालि सान ओंखारनायखौल' नेनांगौ। बे मोदाया दिनै थैब्लानो जाबाय। सिमां आरो बिबेकनि साननाय। बिबेक आरो सिमाङा बेयावनो दो दो उन्दुलांबाय। ओइ बिबेक, सिखारदो, फुं जाहांबाय, सिखारदो माबार। दसे उनाव मोदायाबो हाखु दावरा दैखर फारसे थांनो लाबाय। दैखराव हाबनो नागिरबाय मोदाया, नाथाय उल्था नारनानै हरबाय मोदायखौ। मोदाया जेसेबां हाबनो नागिरदों एसेबांनो नारनानै हरजादों। थिग दसे उनाव साना ओंखारबोबाय। साननि सोराङा मोदायनाव गोग्लैनाय लोगो लोगो मोदाया खामग्लिजोबबाय। बिदिखौ नुनानै सिमां आरो बिबेकआ जोबोर खुसि जाबाय। लोगोसे बे खौरांखौ गामिनि मानसिफोरनोबो हैनायसै। बेनि साननैसोनि उनाव बिबेक आरो सिमाङा गावनि खामानियाव थांफिननायसै आरो जबलपुर गामियाव रंजा खुसिनि साना फैफिननायसै।